Agak siap, istaka. Gitar. Ada baru mau sini. Nasi. Nomor aku nomor sim. Khusus nomor sim. Sisa kela. Gile, anggil, lewat gile. Kau nomor sim. 28. Đó thì thuốc lên đào về không có năm bộ nah जोंना आसोला माबा कम्बल काट मासे मोनबाय देरसिनखौ लादो 10 थाखानि Cingni tali magura 30 taka. Oमफ्राय cingni biयो 50 taka. Tali magur. Oमफ्राय नैबे 20 taka माबा ना सुल ना मा होननांगौ नाम्बारा बांद्रायथारो 20 आं एबार खनसे होनाय थानोसैलै बार जाया बायाव होनो सैद'आव होबायलां जागोन ना जाया जिगोरा होस जायासैलै मयाव जाबाय मा मोनखो नाथाय आखायानो खालिसो मा मोनखो नानि थाव साफुनसो नोंबोमोनखौ लोगो मोनदोंमोन आङो ओरैथिं बेरायनायाव नोंलाय मा मोनखो आदा आंना थाखा गैया आं बिदियाव गारालै देलाय गेलेनानै देखायलाय मोनसे गेलेलाय दे बहाय होखो 8 नाम्बाराव होबाय 8 नाम्बाराव होदों नो जागोन ना जाया 8 नाम्बाराव जायाखै 11 जाबाय थोस आरो बहाय लायखो 12आव होबाय 12 नाम्बाराव होदो एबार जागोन ना जाया न' बारबायसो आदा 5 नाम्बारावसो जाहैबाय थोद लाब गैया दे थाथ' दे थांसै नैबा होनो थाइलेन्डआ 10 थाखानि ओमफ्राय नैबेबो 10 थाखानि खोमा ओरै लागायगासिनो दं जोंना होनायबाय आदैया आयौ नाम्बारा 28 थाखा खय नाम्बाराव होखो 6 नाम्बार 6 नाम्बाराव जागोन ना जाया खय नाम्बार जाहैगोनथाय लागाव 20 नाम्बारावसो जाहैबाय 19आवसो जाहैबाय नै रायजोफोर हांसोआ मानसिखौल' होनो बाखि मानसियानो मानसि आजां मानसि जा आंहा जेबो गैया गेलेनोनो ओरैनो भिडिअ खालामनासो होगादों ओमफ्राय नै बिसोरना मालाय थफ्ला खि थफ्ला सानैनाव फैबाग्राफोरना